खुलुमबाय नों जोंलारि बिफा नङामोन होनलाय? नंगौ सोर जाखोमोनथाय? आंनि मुङा सिखिरि जोंहानि न'आ लाब्रा टाउनावनो दं। नंगौ नामा? नोंसानि जोंलारिखौ आं जापानाव लोगो मोनदोंमोन। जापानाव लोगो मोनदों? औ जोबोद मोजां जोंलारिया आरो खम समनि गेजेरावनो जों लोगोबो जानो हाबाय। जोंलारियालाय माबोरैथो दं दालाय? मोजाङैनो दंना? ओरैनोथ' फनफोराव खोन्थायो मोजां होननानै। नुनायावलाय मोजांखौनो नुदों आं, जेबोथ' गाज्रि नुवाखै। दे नै माथो सन्थ'ला आदैसोलाय? माथो आदैसोलाय? बहा थांनायमोनलै आदैयालाय? हाजिरा माइ हानो होदोंमोन आं बिसोरखौनो नायहैदोंमोन। नोंहालाय सोरनि माइ लानानै फैलायखो? हाफांमोननि माइखौनो हादों आं आदियाव। आरो सन्थ'ला माथो नोंसाजोआ जापानाव दंहैयोबालाय? मा मावखुमानानै फिसाजोखौ जापानाव थिनहरलायनो हालायखो नोंलाय? नोंनाथ' जेबो इनकामानो गैया, माबाफोर लटारिसो मोनखोमाखो ना माखो नोंलाय? सन्थ'ला गुबुननाव मा इनकाम दं मा इनकाम गैया नोंलाय सोंनो सोर? मालायनि इनकामखौ मिथिनो दा लुबै। आदैया फिसाजोखौ माबोरै जापानाव फरायनो थिनहरदों बियो आदैनि पार्सनेल खोथा, बेखौ नोंहा सोंनो जेबो मोन्थाय गैया। मानो सोङा जानो? बेहा जेबो इनकामानो गैया, अब्लाबो एसेबां गिदिर हादराव फरायहरनो थिनहरनायाथ' बिराद सोमोनांथाव बाथ्रा। आंनि फिसालाखौनो आं फैसा थाखा थाबाबो गुबुन हादराव फरायहरनो थिनहरनो हायाखै, बेलाय बहानिफ्राय फैसा मोननानै हरखो? मानो होननानै बुङोब्ला गासैनिबो मेलेमा एखे नङा। मा थिक नोंनि फिसालाया फरायनायाव मोजां नङा, बेनिखायनो जोंलारि बायदि बियो गुबुन हादराव थांनो हायाखै। जोंलारिनि बायदि गोजौ मिजिं लानाय मानसि नङादां, बेनिखायनो नोंनि फिसालाया बेफोरबायदि खामानि मावनो हायाखै। सोलोंथाइयाबो गुबुन गुबुन रोखोमनि थायो। नोंनि फिसालायाबा मा लाइननि फरायदों बेवहाय जोंलारिजों रुजुनो नाङा। जोंलारिया खस्थ' खालामनानै फरायहैदों, बे सरकारनिफ्राय स्कलारशिप मोनदों। नोंनि फिसालायाबो जुदि बेफोरबायदि फरायनो हायोबा बेबो थांनो मोनगोन। गावखौनो रोंनाय बायदि मोनदों नामा? मैया दाखालिनि गथ'फोरानोसो। मानसिया गेदेरसिनबानो गोरोंसिन जायो बे नङा, मालाबा समाव उन्दैसिनासो गेदेरफोरनिख्रुइ गोरोंसिन जायो। बेनिखायनो आदैखौ जेबो बुंनाङा। माथो बुंनो हाबावनो दानि गथ'फोरखौलाय, गावसोरसो गोरों खिन्थियो। मा मुं बुंदोंमोनलाय नोंना? आंनि मुङा सिखिरि आदै। सिखिरि, दे मालाबा जोंहानाव साहा लोंहैबानो जाबाय दे। जागोन दे आदै। आरो आदै सोरबा नोंखौ माबा मोनसे बुङोब्ला नोङो सिरि खोनासंनानै थानाङा। नों जेसेबांनो सिरि खोनासंनानै थागोन एसेबांनो नोंखौ बांसिनसो नारसिनगोन। माथो बुंबावनो सिखिरि फिसा, आं मानसिफोरजों जेबो होनफिननो हायालै। अब्लाबो नों न'खरखौ माबोरै सलायो, मा इनकाम खालामो बेखौ जों गोथौयै मालाबाबो हाबनो नाङा। गुबुननि न'खराव मा सोलिदों सोलियाखै, सोरबा नोंनि इनकामखौ लानानै जोंलारिखौ लानानै बुङोबा बिसोरखौ नोङो गोख्रों फिननाय हो, जाहाथे नोंखौ नेक्स्ट टाइमनि थाखाय रावबो बिदि सोंफिना। जागोन दे फिसा, जागोन। दे होमबालाय आं थांनोसै, मालाबा जोंनाव साहा लोंफैबानो जाबाय। जागोन दे। एसेबां इन'सेन्ट जोंलारि बिफाया, आरो बेफोरबायदि मानसिखौसो मानसिफोराबो हादों होननानै सोंथि सोंलाबाय थायो। आंहाबो मिटिङाव फैनाया जोंलारि बिफाजों रायलायनानै बावगलायलांबायसो। आरो बे माइ फोथाराबा सोलायनाय जाखो इसिबां मोजां। बेफोरबायदि बयबो गोसो होनानै खेथि मावोब्लाथ' मोजां। बयबो साख्रिल' खारथिंबाय थायो माथो जोंनि बर'फोरा। आबादानो जोंखौ जाहोयो, आबादनिफ्रायनो जों थांनानै थानानै दं। अब्लाबो मानसिफोरा मानो साख्रिखौल' होसोबाय थायो, मानो खेथिफोरखौनो मावबांला? दिनै बेखौनो लानानै मोनसे मिटिं बानायनांसिगोन आं। दिनैथ' जानाय नंला, दिनैना गुबुन मिटिं दं, गाबोनसो एरेन्ज खालामनोसै आं। बानलु बेदां मोननावनो थांनि नामा? नाथाय बानलु बेदांनो आं गुड मर्निं मेसेज हरबाबो बियो आंनो दासिमबो रिप्लाइखौनो होआखै। मा बियो जोंलारिखौनो गोसो थोहाबथारबाय? नाथाय जोंलारियाथ' बेखौ मोजां मोना। अब्ला आं मा खालामगोन? मा खालामनानै बिसोरखौ लोगो मोनहैगोन? ओमफ्राय जोंलारियाबा सोरखौ हास्थायो बेखौ मिथिनाय मोनब्ला आंलाय मानो मालायनि खोथाखौ इसेबां मिथिनो हांखुर जादों? मानो ना आं जि बानलु बेदांखौ हास्थायो बेनि थाखाय? आंबो मा सानगासिनो। बापावै माखासेफोरालाय? माखासेफोरा मानोथो बुलाय सुलाय खालामनो, सान्थि मथ' दाबिगोन होननानै बुंदों। सान्थि मथ' दाबिनो, सान्थि दाबिनाया बेलेग, जोंना बेलेग। जोंनि जांख्रिखाङा बेलेग। नोंसोर जांख्रिखांनो हागोन ना हाया? मानो हाया जानो? आं हारिखौ सिबिनो थाखायनो बिमा बिफाजों नांलायनानै फैलायदों। हारिनिफ्राय देरसिन बिमा बिफाया नङा। मोजांनि बाथ्रा। हारिनि थाखायनो जांख्रिखांगोन, हारिनि थाखाय जिउ बावगोन, हारिखौ गोजौसिनाव लांनायाव आंबो थैथार हेफाजाब होगोन। जय बर' हारिनि। आयौ माथो बयफ्रेन्ड फन हरदों आंनि। हेलौ सना, नै आं जांख्रिखां आफादाव हाबफैदों। मा?
आंखौ गोसोखांदों मा होनदों थांनांगौ र' होमबालाय आं थांगासिनो थाथ' दसे गाज्रि मोननाङा प्लिज र' होमबालाय आं थांगासिनो दे बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय आदा थफिराम आंना बयफ्रेन्डआ आंखौ लेंहरदों आं थांनोसै दे आंखौ गाज्रि मोननाङा दे आदा थफिराम आं थांनोसै हारिनि मोजां खामानि मावग्रायानो बयफ्रेन्ड फन हरनाय लोगो लोगो थांबाय माथो नोंनालाय हारिनिख्रुइ बिमा बिफाया देरसिन नङा माब्रैथो बयफ्रेन्डआ देरसिन जाखो नोंनालाय माथो होनबावनो आदा जेने तेने सासे बयफ्रेन्ड मोनदों आङो बेखौ गारनो हायाना आङो जेने तेने बोरैबा भाग्यआवसो मोनसनदों आं बेखौ बेनिखायनो आं थांसै दे आदा थफिराम आंखौ गाज्रि मोननांला बाप्पाओ हारिनिख्रुइ बिमा बिफाया देरसिन नङा होमबाबो बयफ्रेन्डआ देरसिन नोंसोरनाबो माबा मोनसे दङबा ओंखारलांनो हागोन आंनो एसेबां थौले मेलेमनि मालायनि सा सा हारिजों थाफाग्राखौ नाङा आंनो हारिनि थाखाय आंनो ओरैबायदि मानसि नांगौ जाय मानसिया खालि हारिनिल' खोथा सानगोन बेनिखायनो नोंसोरबो उनफिननो गोसो दंबा उनफिन आं उनफिनालाय आंबो उनफिना आदा आंबो उनफिना दे नायनोसै बाखि फर्मफोरा जायफ्रानि आखायाव होनानै होबानो जाबाय मिथिबाय ना जागोन दे ट्रेनिंखौ डिसेम्बर 15 तारिखनिफ्राय लानाय जागोन अब्लासिम मानसि बुथुमबावनि नोंसोरबो फर्मखौ होखुमा डाइरेक्ट सा साजों होनाङा नङाबा गुबुन पार्टिफोरा नोजोर होगोन बेनिखायनो जांख्रिखांनि फर्मखौ सिरि सिरि हो आरो मोनसे आं वेबसाइट बानायदों बे वेबसाइटआव जायफ्रा इन्टारेस्ट बिसोरखौ हाबनो थिन मिथिबाय जागोन दे होमबालाय दिनै नोंसोर थांदो मानसिफोरालाय जस दं मारगोना गैया माथो आंलाय दाउटसो दं बिदि जे बर' हारिमुनि थाखाय मोजां खामानि मावनो नागिरदों माबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआसो देरसिन जादों जियानो जे आं रावखौबो जबरजस्ति खालामा जायनाव बर'नि थै दं बिसोरो आंनाव ओरैनोबाबो फैखागोन बाखि नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसो गुदुंबा आंनि जांख्रिखां आफादाव हाबफैनो हागोन मानो गसंनानै थाबाय थाखो मानिमुनि माबाफोर बुंनांगौ दङ नामा बानलु बेदाङाहाय मा खालामलायखो बेलाय आंखौ दै गुदुं फुदुंनो होबा होनानै दै गुदुंखौनो जेबोखौनो खालामासै बियो माबा 35.6 डिग्री सेल्सियास गुदुं खालामनो होदों आं दैखौ माबायदि 35 डिग्री सेल्सियास डिग्री खालामनो रोंनो दे आंनाव थार्मोमिटारबो गैया जेबो जखा सुनाय आगजुबो गैया अब्ला बियो आंखौ मानो बिदि खामानि थिननाय मा होनखो 35.6 डिग्री सेल्सियासनि दै गुदुं फुदुंनो होदों बानलु बेदाङाहाय बिदिनो आंखौ दै गुदुं फुदुंनो होबाय थानाय दै गुसु जाबाबो आंखौ दाय जानाय ओंखामाबो गुसु जाद्रायबा दाय जायो गुदुं जाद्रायबाबो दाय जायो मैया आं गावनि रुमखौ सिबनाय बेवहायबो धुलायानो खाराखै होननानै आंखौ बुंबाय थानाय जि खननायाबो सिस्टेम मथे जायाखै होननानै बुंनाय जिखौबो आंखौ कम्बलखौ बारे बारे खनबाय थानो होनाय बानलु बेदाङा बिदिनो बेनि थाखाय गासैबो जखानि जाजोबनांगौ मोजाङै आनैनाव सोंनानै बानलु बेदांनि टाइम टेबोलखौ लाबानो जाबाय मिथिबाय नाथाय बानलु बेदाङा आंनि खामानिखौबो मोनसेबो फसाया लासै लासैनो सोलोंलांजोबगोन दे आरो फावगालियाबो खोन्थानानै होगोन नोंनो आंनि बुंनायखौ रावबो फोथायनोनो नागिरा बेनिखायनो आं नोंनो खिन्थादों आमाय जागोन दे माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय जागोन दे आमाय नों जोबोद मोजां नाजिबुदां मा जाखो मोनसे खोथा मिथिदोंना मिथियाखै नोङो नों खोन्थायाबा बोरै मिथिनांगौ जाखो बुं बे एन्टनिय'आ जोंहानि फावगालिजों आस्थाम सोनाया मालाय हनै जोंलारिखौसो गोसो थोयोनो जोंलारिजोंसो गोसो थोलायलायोमोननो मालाय मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायदों नोंलाय खोथाखौ जाला माला मानो बुङो नों हापां जेबो गोदाव सोराव बाथ्रा बुङाखै आं नंगौखौसो बुंदों आं सोर खोन्थालायखो नोंनो दाउस्रि देलाया खोन्थादों आरो मालानिफ्राय दाउस्रि देलायखौ एसेबां फोथायग्रा जाखो नोंलाय आं दाउस्रि देलायखौ बांद्राय फोथायखाया होमबाबो आरो बे खेत्रआवबो हले नंथारखागौ जोंहाना फावगालि आरो बानलु बेदांमोनहा जोंजों बारा खोथा शेयार खालामाथ' माखौबा आरो खोथाखौ आं एसे संबिजिरनानै मोनबाय एन्टनिय' आरो जोंलारिया गोसो थोलायमारो आरो जोंहानि फिसाजोजों आस्थाम सोनायखायसो जोंलारिया एसे गोजान जादों ना मानो आरो जोंलारिनि बिमा बिफाखौ क्लिअपेट्रा थांनानै माबा माबि धमखि हैदों ना मानो बेफोरबायदि सलिखुमागासिनो दङ जोंहासो जेबो फाथायानो गैया र' दा सन्तलाया माइ लानानै फैबाथाय सोंगोन आं बेनाव खोथाखौ जानला माला हाखु दाखु सोंलाबायनाङा खोथायाबा नंगौना नङा सन्तलाया दुखु मोननो हागौना नङाबा बेखौथ' नंगौना नङा सोंनो नागिरदों आं बेसेबां सैथो बेसेबां नंखाय होननानै बेवहाय फावगालिया बेसेबां दुखु मोनदों आरो जोंलारि आरो एन्टनिय'आ जुदि मोजां मोनलायथारोमोनब्ला एन्टनिय'आ मानो आंनि फिसाजोजों आसाम सोनांगौ आंथ' बेखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना आंनि फिसाजोखौ दुखु होनाङा होननानै बेखौ सिगाङावनो आं बुंखादोंमोन आरो क्लिअपेट्रामोननि न'खराबो जुदि मिन्थियोमोनब्ला मानो जोंहानि न'खरजों दाजाब दानख' खालामनो नागिरनाय बिसोरलाय आंनो नांथारगौ आंनो फिननाय नांथारगौ जाबाय जालांबाय माखौथो दावराव खालामबावनो नागिरबावखो नोंलाय ओरैनो हेगार जायो नामा नोङो ओरैनो हेगार जायो बेवहाय फावगालिया बेसेबां दुखु मोनदों बेसेबां आसा खालामदोंमोन बियो आंनि फिसाजोआ बिदि दुखु मोननायखौ आं मोजां मोनगोन नों मोजां मोनगोन नामा सानैजों गोसो मिलायालासिनो गारलायदोंबा बे बेलेग खोथा जुदि माबा मोनसे फाव फान्दायनानै फावगालिजों आस्थाम सोलायहोनो नागिरदोंमोन बेखौबा हले आं नागाराहाय आंनो फिननाय नांथारगौ जागोन दे जागोन मोजाङै सोंबानो जाबाय जाहाथे सन्तलाया गाज्रि मोना आंलाय बेखौलाय रोंखागौ ना आमाय आनै
मा मावनानै लालायखो नोंलाय आरो बे जुथाखौ बे बानलु बेदांनि जुथाखौलाय मानो लाबाय थादों नोंलाय मा जाखो मानिमुनि दे मोजाङै खोन्थालाय आंनो माबायदि रुवाथि लाबोदों नोंसोर जेबो आखल गैयै बानलु मानो बिदि बुंदों बियो आंनि जुथाखौ मा खालामदों मिथिगौ ना एथ' गाज्रि हिस्ट्रिजों मानो आंनि जुथाखौ हुगारनांगौ बियो बेबो जिस्रि गिजि ओंखाम दो खांनायखौसो मानामुनि आं नोंखौ बुंखादोंमोन ना जुथा हुगारग्रा जिया बेलेग होननानै बेयो मोनसेबो मोजां खामानि मावा मिथिबायना जिखौबो मोजाङै खननो रोङा दैखौबो मोजाङै फुदुंनो रोङा आरो बेनि सायाव आंनि जुथाखौ लेथ्रा फाथ्रा जिजों हुगारदों जेबो नङा माथो जानोखाय हुगारफ्लाङो बियो रुवाथि थाग्रा मानसिया ट्रेनिं गैखाया नामा बेनावथ' एक्सपिरियेन्स थानांसिगौ ना इसेबां मानसिनाव खामानि मावबाय ना मा बुङो मानिमुनि आंलाय मा मिथिनाय आं गोदोबो बेफोरबायदि जिस्रि गिजिजों ओंखाम खांनाय जिजोंनो आङो जुथा हुगारो बेनिखायनो बेवहायबो हुगारफैबाय आंलाय आयौ मानिमुनि नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थाबा नों मानो खोनासङा आंखौ रायखानाङा होनखायो नङाबा आं दिनै सुट्टि लागोन गावासो दादागिरिथार आंनि जुथाखौ जुदि मोजां साफा खालामना होआबाना नों मानामुनि नोंनि सालारिया साननैनि दाननाय थांबाय एसेबां खस्थ' मावनाय बेखौलाय मानो दाननांगौ जाखो नोंलाय मानोथो मोनसेबो मोजां खामानिखौनो मावा ओंखाम ओंख्रि संबाबो माबा ओंखामखौ संनानै मबाइल नायबाय थागोन ओंख्रिखौ संनो बावगारलायलांगोन मा जाखो बेलाय आंहा दुखु जादों मा दुखु जादों नोंहालाय आंनि बयफ्रेन्डआ आंनि फनखौनो रिसिभ खालामाखै आयौ मानामुनि थांलाय बे जुथाखौ थांलाय सुहैनि आङो बाहेरायाव दोनैलाय अके बिदिबालाय माबायदि रुवाथि लानानै फैखो माबा मोनसे खामानि थिनबा मोनसे उल्था रुवाथि लाबोदोंना बांसिनसो लुकसान खालामफैदों आं हले सुखुवाखै दै दानि जुगाव रावखौबो रुवाथि मोना मिथिबाय साख्रि होननानै बुंबासो मोनो बेखौबो साख्रि होननानै बुंनायखायसो लानानै फैनो हादों नोमथाया बुंदों फैथारामोननो माथो खालामबावनो आरो गाव मावनो गोसोबा मावगोन मालाय मावनो गोसो गैयाबा थागोन जियानो जाया मानो आंनि रुमाव दाथिनहर जेबो मोजां खामानि मावा बियो आरो आंनि दै गुदुंखौबो मोजाङैबो फुदुंनो रोङा दे बानलु बेदा नोंनो फुदुंनानै लाहैथां नों गावखौनो मा साननानै लादों नों मा दरमा मोनो आं रुवाथि थानानैसो बांसिन मोननाय मिथिबाय नों आं बायदि मानसिखौ गार्लफ्रेन्ड लायाबा नोंखौ रावबो सिख्लाया नायफिनला बे खोथाखौ मोजाङै गोसोआव ला नों आंखौ फन होला जाखो मा जाखो आंबो गुबुन सेंग्राजों गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय हाबा जानाय बेनिखायनो आंखौ मोजाङै अननोबा अन नङाबा दिगदा दं जिउआव नों आंखौ लायाबा आंबो नोंखौ रावनिबो जानो होआ मिथिबाय नैबे मानामुनिया हायथुसो जानो हागौ नाथाय सोलो बोलोआ बिराद बुरजा बेनिखायनो आंखौ बावनो दा नाजा आंनि फनखौ रिसिभ खालामबा खालाम नङाबा थांनानै बुहैनाय आं हायथुखाय रुवाथि थाग्राखाय आंखौ मानसि नङा साननानै लानाय नामा गोसो जायोबा बुहुमखौनो अर लगायनाय आं आच्छा बिदिबाथ' जोङो अखाफोरावसो थाहैनांसिगोन नङा होमबा मानि थाखाय नों बुहुमखौनो अर लगायोब्ला जोंलाय अखाफोराव थाहैयाबा बहाथो थानांगौ जाखो गाबोननिफ्राय अखाफोराव थाहैनोसै जों अखाफोराव थाहैनो बबेयाव अखाफोरालाय बे हराव ओंखारनाय अखाफोरखौ मिथिया नामा नों बेवहायबो मानसि थाहैनाय नामा थाहैसिगोनथ' आरो नों जुदि बुहुमखौनो सावोबालाय जोंलाय बहाथो थानो हाबावनो बुहुमावलाय बेनिखायनो अखाफोराव थांनोसै अखाफोरावबो थांनो हानाय नामा होमबा आंबो थाङो नोंलाय मानो थांनांगौ जाखो नोंथ' नोंनि बयफ्रेन्डनि थाखायनो बुहुमखौ सावनो नागिरनायालाय नङा आं बुहुमखौ सावामा ओरैनोसो होननाय आं आच्छा ओरैनोबो होनलायो होमबा माथो खालामनो आंनि बयफ्रेन्डआनो बोरैबासो बेनिखायनो बयफ्रेन्डखौ लानानै रागा जोंनाय आं नोंनि बयफ्रेन्डनि मेटार नोंनि पार्सनेल मेटारखौ दाखोराव गारै थां नोंखौ जेखौ थिनदों बेखौ मानो मोजाङै मावा नों आंनि जुथाखौ मानो हिस्ट्रि गिजिजों नोङो साफा खालामनांगौ जुथाया बांसिनसो गाज्रि जाबाय मिथिबाय आरो बे जुथानि दामा बेसेबां नों मिथिगौ नों बोसोरसे बे न'खराव खामानि मावनानै होबाबो जुथा बायनो हानाय नङा बेनिखायनो खामानिखौ मोजाङै मावबा माव नों मानामुनि आरो आंनि जुथा मुजा बेफोरखौ दा नोजोर हो नोंनि आइयासो आंखौ थिननायलाय बेनिखायनो आं मावनाय एबारनिफ्राय आंनि रुमावबो हाबैनाङा जेब्लासिम आं थिना आं नोंखौ बुंखादोंना गावनि खामानि गावनि मथे मावबाय था आंनि रुमाव हाबनाङा ओइबार जुदि आंनि माबा मोनसे बुस्थुखौ खहा खालामगोन ना बेनि डाबल फैसा होनांगोन नों मिथिबाय दा दै गुदुङा फुदुं बेबो 35.6 डिग्री सेलसियास जानांगोन मैयानि बायदि नङा नङाबा दै गुदुङाव नोंखौसो फज'गोन आं नों आंखौ रुवाथिखै आंखौ बाहायबाय थानाय नामा आं नोंनो दै गुदुं फुदुङाबो थां गाबागाव फुदुंनानै लानोबाला नोंलाय मानो दं बे न'खराव नों दै गुदुं फुदुंनो नङाबा आंलाय माथो दै गुदुंखौ फुदुङो नाथाय नोंसो फसाया खोन्थानाय दै गुदुङाबो 35 36 37 थायो होनना थायोथ' आरो बेफोरखौनो मिथियाबा मानिथो खामानि मावग्रा जादों नोंलाय मानिथो बेथन लादों नों आंनि थाखाय दिनै दै गुदुंखौ थिक मथे फुदुङाबा दरमाया सप्तासेनि दानगोन
आरो खामानि मावाखै होननानै नोंखौ केस होगोन। होमबाना नों रावनिबो न'आव खामानिबो मावनो मोननाय नंला, नों रुवाथिबो थानो मोननाय नंला, मिन्थिबाय? बानलु बेदाङा गावखौनो मा साननानै लानाय बियो, गावखौनो दुगामाराया आंखौ केस होनो ओंखारलायदों। सोर फाग्लाया खिन्थानाय दै गुदुङाबो बेफोरबायदि थालाय होननानै 35.36 डिग्री सेलसियास फुदुंनो हानाय होननानै आंलाय बोरै जखा सुनो? आङो दस्रानि न'आव खामानि मावनो एसेबां खस्थ' मोनाखै, बेवहायसो मोनबाय आं बानलु बेदांनि थाखाय। बेलेगावबा आङो मालाय मानसिफोरखौसो खर' जानायमोन, बेवहाय आंनि खर'खौ बानलु बेदाङासो जागासिनो दं। मालाबा बिस मुलि होगोन आं बिनि ओंखामाव। आंखौ जेसेबां हायो बुनानै थां, अब्लाबो आं आइनि खामानिनि बागै जेबो खोन्थानो हाया। आइया जा मावदों आइयासो मिथिगौ, बेवहाय आंनि जेबो आखाइ गैया। बिराद खुगाया बाराथार माथो नोंना। सोबा जाबाबो बुजाबाबो गिनाय गैया। सोबाबाय था बुबाय था आंखौ, अब्लाबो आं बुंगोन मिथिया नालाय मिथिया। आइया मा निउस होयो मा रादाब होयो बेयो आइनिसो खामानि, आफानिसो खामानि। आंहा बेवहाय जेबो आखाइ गैया। नोंसोर आंखौ बुनानै आंनिफ्राय जेबो मिथिनानैबो मोना। नों गावनि बिमानि खामानिनि सोमोन्दै जेबो मिथिया माबायदि फिसा नोंलाय? आबार जोंनो पेन ड्राइभा दिहुननानै हर। आइया बहा दोनदों पेन ड्राइभखौ आं मिथिया। दाबायदियाव पेन ड्राइभखौ मिथियोब्लाबो आं हरा माथो। मा एसे खुगा बाराबाय नालाय? ओइ गथ', नों जोंनो पेन ड्राइभ आरो लेपटपखौ दिहुननानै हराना? आइ दे हगार आंनि आखाइया। मानो हगारनो? नोंनि आखाइखौ गाफ्लेजोबनानै गालांगोन आं। आरो आं मोजाङैनो मोजां बुंबावदों, पेन ड्राइभ आरो लेपटपा दिहुननानै हर। माबायदि बिख्लो रोजालै बे गथ'आलाय? एफा बुजाबाय सोबा जाबाय, थेवबो दिहुननानै हरा लेपटपखौ। आंनि आखाइखौ हगार होनदों, आंनि आखाइया साबाय। सानायखौ मिथिदोंब्ला माबार दिहुननानै हर। आं जेबो मिथिया। मा जेबो मिथिया? मा जेबो मिथिया? खोनासं, दिनैथ' जों नोंखौ बुनानैल' हगारबाय। नेक्स्ट टाइम मा थिग, जिउखौबो लानो हागौ। बेनिखायनो टेब्लेट आरो पेन ड्राइभा दिहुननानै हर जोंनो। नोंनि बिमाया बहा दोनदों बेखौ नागिरनानै जोंनो हैथां, होमबासो नोंनि न'खरखौ जों हगारगोन। नङाबा मा? आरोबाव बुफैगोन? बा नों बेफोरबायदि उल्थासो होनबावो। जाबाय, एबार बिमाखौ धमखिहैनोसै थ'दो। फैफिनगासिनो, नोंनि खानायखौ हास'जोबना गालांगोन एबार। गावसोरा बोलो गोराखाय, आंखौ बोलो गैयिखाय लोरबांखाय आंखौ बुनानै गालांबाय। आं जुदि बोलो गोरा जानायमोनब्ला बिसोर आंखौ आखाइ होनोनो हानाय नङामोन। आंहा जुदि पावार थानायमोनब्ला बिसोरखौ आंसो गादबगौमोन। आंखौ बिसोरो बुनानै थांदों। बेनिखायनो आङो लोरबां जानानै थानो गोसो गैला, पावारलेस जानानै थानो गोसो गैला। गिदिर मानसिफोरजों गादब जानायसो दिनै आंखौ बुनानै थांदों। बिसोरनि आखाइ आथिंखौबो सानसे देख्रुबफिनगोन आं। नेनानैल' था। मा जाखोलाय थाम्फै देलाय नोंनि खावलाया? आरो दासो मानसि सानै फैनाया सोरमोन बेलाय? क्लिय'पेट्रा माहाजोननि सैमा बुन्दाफोर। बिसोरनो नोंखौ बुनानै गालांबाय नामालाय? औ, बिदिबाथ' बिराद साथारबाय नोंनि खावलाया। बारा नायनो। सादोंबाबो सानायखौ लाखुमागोन आं। आरो बेयो मोनसे लेसनसो। नों जेसेबां गाहाय थाखोनि जानानै थागोन, गोजौ थाखोनि मानसिजों बिदिनो गादब जागोन। बिसोरनि गाज्रिखौ जोङो थांखिनानै बुङोब्लाबो बिसोरो जोंखौसो उल्था गाज्रि होननानै बुंगोन। बुहुमाव माहाजोन मानसिखौ गाख्लायनो हानाय मोनसेल' बुस्थु दं, बेनो जाहैबाय फैसा। बेनिखायनो आं दिनै समायखिरा लादों आं। दिनै आं बुजादोंना, सानसे बिदिनो आंखौ जाय आखाइ होदों बिनि आखाइखौ देख्रुबजोबगोन आं। बिदि बुनाया गाज्रि जादोंना बिसोरना? सिखारदो दे। आंनो मुलि फोननानै हैनोसै थ' फार्मासिनाव मुलि लायनि। थाथों, बेखौ नायबाय थानांगौ आंहा। आंखौ बिसोरो सोबानानै गालांदोंना, बिसोरनि सोबानायनि सिनखौनो नायनानै आंहा मटिभेट जानांगौ। माहाजोन जानो, फैसा खामायनो आरो पावारफुल मानसि जानो। बेनिखायनो जिरायालासिनो खामानि मावगोन आं। नों दर्जि सिललांनाया मा जाखो? आंनि आखायाव दाबो जेबो फैसा गैया। दर्जिनि क्लास लानोबा आंनो फैसा होआ। बेनिखायनो गोजाननिफ्राय थानानैसो नायखुमा हरो आं। सोरबाफोर दर्जिफोरा माबायदि सिलायो बेखौ नायखुमायो आं सिरि सिरि। आं नोंखौ हेफाजाब होनो हानायमोनब्ला हेफाजाब होगौमोन, आंनाव फैसायानो गैयाना। जेबो नङा, आंनो रावनिफ्रायबो हेफाजाब नाङा। आं हारसिंनो माहाजोन जागोन। माहाजोनथ' जानो हागोन, नाथाय बिदि बुजाबाय थायोब्ला गोसोआ बायगोन ना? गोसोआ बायाखै, उल्था रागासो जोंदों। दिनै आं माहाजोननि फिसाजो जानायमोनब्ला दिनै आंनि मोदोमाव रावबो आखाइ होनो हानाय नङामोन। जों आइयाबो माहाजोन जानायमोनब्ला आइखौबो रावबो जेबो बुंनाय नङामोन। बे जिउआव लोरबां मानसिनि जेबो जायगा गैया। नों आं मानसिया बे जोनोमाव जेबो मुलाम्फा गैया। उल्था माहाजोन मानसिफोरखौसो माहाजोन खालामगासिनो दं। जोंहा गलाम जानानै सहायनांगासिनो। बेनिखायनो आं थाबैनो माहाजोन जागोन। जागोन दे, ओमफ्राय नों जाहैनो खिन्थादो नोंखौ बुनायखौ। बेखौलाय आइया उनावबाबो मिथिखागोन। आयौ
आंनि फिसाजोखौ? आयै बियो आंखौ बुवाखै। होमबालाय नोंखौलाय सोरथो बुनानै गालांखो? क्लिअपेट्रानि सैमा मानैया। आयौ बाला बिसोर सानैया फैनानै नोंखौ बुनानै गालांबाय? बैथालि क्लिअपेट्राया गावखौनो महारानि मोनदोंना मादों बे आंनि फिसाजोखौ बुनो मानसि थिनहरलायग्रा रबाला थांनि आं। आयै जायफ्रानाव मानो निमाहा बियाखै नों बेखौ सोबानानै? आयै जायफ्रा आंखौ निमाहा होदो दे आं नोंखौ सोबाफ्लांबाय मिथिया असिया। जेबो नङा। ओइ थाम्फै देलाय सिखार। आरो नोंखौ सोबादोंना आं बिसोरखौबो गाया। नों जेबो खालामनो हाया बिसोर पावारफुल मानसिखौ। हाया जाबाय नोमाखौ मा सानदों नोमाखौ? सिखार आंनि आइ सना थाम्फै देलाय। आंनि फिसाजो थाम्फै देलायखौ बुदोंना बियो बैथालि गुन्दि जगरि क्लिअपेट्रानि सैमा मानिया। बाथामिस नोंनि खोमोनखौ फुहैजोबगोन आं बाला। आयो दिनैबा मा जालायगोनहाय? आंहाल' जेरावबो फैफानांबाय थायो दाबा नांलायगोनसो ना मागोनथाय? जिरायनानै नाहरबाय थागोन आं गोजाननिफ्रायनो। फावगालि औ एन्टनिय' दिनै नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय आं नोंनि सिगाङाव माखासे बुंनो हायै खोथाखौ दिनै आं बुंनोसै। नोंथ' मिथिखागौ नङा होमबा जों सानैनि रिं सेरेमनिया माबायदि जानाय? औ मिथिगौ। बेनिखायनो आं नोंनाव निमाहा बिफिनो। दाबायदियाव जों सानैया जुलि जाबाबो मालाबाबो खुसियै थानो हाखानाय नंखाया। बेनिखायनो आं आंनि आस्थामखौ नोंनो होनो फैफिनबाय। आं सानो नों गोसोआव जेबो दुखु लायालासिनो आंनि डिसिसनखौ एक्सेप्ट खालामगोन आरो दावबायलांबाय थागोन। नों जेबो साननाङा दे नोंनि गोसो बायदि मावबानो जाबाय एन्टनिय'। आंबो जेब्लाबो नोंनि मोजांखौनो हास्थायगोन दे। अब्ला नैबे आस्थामखौ आं नोंनो दिनै फिरायफिनबाय। अन्नानै आंखौ निमाहा होनायजों लोगोसे नैबे आस्थामखौ लाफिनदो। माथो बोरैबासो जाबायहाय खोथायालाय। जागोन दे एन्टनिय' नों जेखौ हास्थायो बेखौनो आं मिनि मिनि खालामगोन। आं सानो नोंनि लुबैनाय बायदि जोंलारि आरो नों अराय खुसियै थाथों। इसोरा नोंसोर सानैनि जराखौ अराय खुसियै दोनथों। थेंक इउ फावगालि। होमबा एन्टनिय'आ आस्थामखौ होआखैमोन? आयो बेसेरा फावगालि। फावगालि आं मिथिया आंनि फैबाय थानाय समफोरा माबायदि जागोन नाथाय आं नों जेब्लाबो मोजाङै थानायखौ लुबैयो। नों आंनिख्रुइबो मोजांसिन मानसि डिजार्भ खालामो। आंनि थाखाय बेखिनिखौ साननायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आंबो बेखौनो लुबैयो नोंजों लारिखौ जेब्लाबो खुसियाव दोननायखौ। हाबायाव खबर हरनो दाबाव। हाबाया माला बेखौथ' आं बुंनो हाला नाथाय आं थाबैनो जापानाव थांगासिनो जोंलारिखौ लोगो हमहैनो। जापानाव थांफिनगोन होनबा नों? औ मानो होनोबा जोंलारिया ओजों हारसिङैसो दं। जोंलारिया आंखौ निमाहा होगोन ना होआ बेखौ आं मिथिया। अब्लाबो बे बाराव आं जोंलारिखौ गावनि खालामनो थैथां नाजागोन। आइया बुंदों जायखौ जों गोसो होनानै मोजां मोनो बेनि थाखाय थैथां जुजिनांगौ होननानै। बेखौ मोननो थाखाय सुथुर खालामनांगौबा सोरखौबा सुथुरबो खालामनांगौ होननानै। सोरखौबा जों हास्थायोबा जों बेखौ जेरैखि जाया महरै मोनफिनो होननानै। आंबो मिजिंथियो जोंलारिखौ नों मोनगोन। आंखौ बुजिनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। अब्ला आं थांनोसै। जागोन दे एन्टनिय' बाय। आयै बेसेरा फावगालि। दा आं मा होननानै बुंबावनो? ना आं बुजायनो रोंगौ ना आङो थुलुंगा होनो रोंगौ? फावगालि औ दुलुर आं हले बे समाव मा बुंनांगौ जेबो मिन्थिया दे। जायखिजाया आं सानो नों मोजाङै थाबानो जाबाय आरो नोंनि थाखाय मोजां मानसि फैखागोन। आंहा फोथायनाय दं। माथो खालामनो खाफालावनो गैयाबा बेखौ हास्थायनानैलाय मा लाब? जाय जोंखौ मोजां मोनो बे मानसिया जोंखौ मोजां मोनफिननांगौ बेबो नङा। एन्टनिय'आ जुदि जोंलारिखौ लानानै खुसि बेवहाय आंबो खुसि। अब्लाबो बेखौ मोननो जेब्लाबो हास्थायबाय थागोन। एन्टनिय' आंखौ गोसो थोआबाबो आंनि गोसोआव जेब्लाबो एन्टनिय'आ थाबाय थागोन। एसे मोजां मोनो नों एन्टनिय'खौ? औ बेनि सिगां आं गोबां मानसिजों रायलायबाय। एमाव राजाजोंबो आंहा सानैसो सोमोन्दो दंमोन। नाथाय जाबायदि आङो एन्टनिय'खौ मोजां मोनदोंमोन बेबायदि आं रावखौबो मोजां मोनफेराखै। जानो हागौ एन्टनिय'आ आंनि गिबि मोजां मोननाय। जानो हागौ जेबो नंला दे। एन्टनिय'आ जुदि जोंलारिखौ लानानै खुसि बेवहाय आंबो खुसि नागिरनांसिगोन। थौदो थांनोसै। हेल' बमब्रा दस्ति नै आङो हाफां मोननावसोलै। माबा खोथामोन? दे उनाव रायलायहैगोन दे। दे दस्ति दे। बानलु बेदां फिसा माइखौ बहा दोननांगौ जाखो? न'नि उनथिंजाय दोनहैथां। दे होमबालाय। आदै बानलु खोनानो मोन्दों माथो एन्टनिय' आरो जोंलारिनि हाबाया जासिगोननो। हाबा? औ
माथो एन्टनिय' बिमा बिफाया नोंसानाव थांदोंबालाय मैया? औ जोंहानाव फैनायालाय फैदोंमोन नाथाय बिदिनि जेबो खोथा जायाखै। आच्छा खोथायालाय ओंखारदोंमोन नाथाय जोंलारि आइनि सायावसो सोनारगोन बेफोरो। जोंलारि आइया जेखौ मोजां नुयो बेवहायनो जोंबो दं। थिगानो दे। होमबाबो आं सानो जोंलारि आइया सानै हयै डिसिसनफोरखौ लाथों होननानै। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? जेरावबो थाङा। दिनै न'आवनो दं आं। दा ओरैनो गामियाव दुब्लि फारसेसो थांनो नागिरदों आं। दे बै बारियाव बन दाननाय खाथियाव दोनहैनोसै आं होमबा। जागोन दे बेवहायनो दिनै थां। आच्छा जोंलारिनि सायाव डिसिसना जागोन। जोंलारियाबा मा होनगोन बेबा? बेथ' एन्टनिय'नि थाखायनो फाग्लिखा। बेलाय एन्टनिय'खौनो लाखागोन। बाखि जोंलारिनि फिउचारा ब्राइट जागोन ना? मानो सानबाय थादों आंलाय जोंलारिखौलाय? खर'आव जेबो गैला नामा खालि बेनिल' खोथा साननाय?